माने बेखिनियावनो आङो जोबोद गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासिनांगोन मानोना दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे दिनै CCBTR फरायसा आफादफोर माहारि आफादफोर दङ बिथांमोनहाबो दिनै क'क्राझार लकसभ समस्त NDA नि बिजाथिखौ मदद होनो थाखाय बिथांमोनहा दिनै आवगायबोदों आरो थांखि लाबाय बिनि थाखायनो आङो CCBTRनि मोनफ्रोमबो फरायसा आफादनि मेम्बार अर्गानाइजेसनफोरनि आफादगिरि नेहाथारजों लोगोसे गासैखौबो आङो साबायखर जासिदों बिथांमोननि बे मदद होनाया थारैनो क'क्राझार लकसभा समस्तियाव क'क्राझारबासिफ्रा जेखौ लुबैदों जे NDA-नि बिजाथि हिसाबै देरहाजाथों बे निस्सय मदद खालामगोन आरो बेजों लोगोसेनो राभा हारिनि बिथांमोननि माहारि आफादफोरनि मोनसे जुथाइ आफाद बिथांमोनहाबो दिनै आंखौ मदद होनो थाखाय बिथांमोनहा अलरेडि थांखि लाबाय मिडियानि गेजेरजों बिथांमोनहा फोसावबाय बेनिखायनो बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय बा साबायखर आं जासिहरदों दा नोंथाङा जेखौ बुंदों बेंगलि फेडारेसननिफ्राय जि मदद खालामनायनि बाथ्रा आङो बेखौबो बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों आरो बिथांमोननि पजिटिभ जिखिनि डिसिसन बे डिसिसनानो जोंनि थाखाय क'क्राझारबासिनि थाखाय जोबोद मोजां मोनसे खामानियाव नांगोन आरो बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम रोजा साबायखर आं जासिहरदों। मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाइ लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।